हेलौ गाइस लोगोफोर नै दिनै आंनि बिनानाव आरो इयो दै मिरिजों हाबा जादों आंनि बिनानावा बेसेबा गोबावजों नै दिनैसो जाहानाव फैबाय ओमफ्राय आं बेनो एसे बानायनानै दोनदोंमोन आरोना नै गोजों बैसागुनि नामाव बानायनायखौनो बिनानाव फैनायनि थाखाय आं होबाय आरो बिब' बिनानाव थानायखायसो बेबायदि खबर लालायबाय थायो नङाबालाय सोर खबर लागौमोन बेखायनो आं बिनानावनो अमा बेदरबो एवनानै जाहोबाय नै ओमफ्राय आरो एसे गोजों बानायना दोननाय दंमोन नालाय बिनानावा नै दा जाबाय दं ओमफ्राय नै जाहानि न'आव फैनानै दिनैसो बेसेबा गोबावजों आं दा बिनानावा फैदों नालाय बेसेबा गोबावनि उनाव बेबो आजिखालि गावनि न'आ नै बेयावनो आंनि खाथियावनोमोन बेयाव दा थाया कवाटाराव हौवाजोंसो थाफायो बेनाबो पुलिस अफिसार आरो हौवाया आंनि बिनानावनाबो नै दिनैसो फैदों आं बिराद गोसोखौ गोजोननाय मोनदों आरोना फैनायखाय लोगोफोर आंनि बिनानावखौ नायनानै ला नै माबायदि मोजां नुदोंना नुवाखै नोंसोर आंनि बिनानावखौबो नै नायदो लोगोफोर जों बिब' बिनानाव साब्रै नालाय आंनि आरो सानै दंबावो बियो आंनि आनजाय आरो जोंना नै नायदो लोगोफोर